खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ दासान्दि आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिटिसिनि मोनफ्रोमबो दोलोआनो गावबा गावनि पार्टिखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि लानाय बादिनो बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारियाबो गावनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव एबा दाब दाब जायगायाव थांनानै गोख्रोङै गावनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायदों। मख'जाथावदि बिधान सभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जाफोरनि गोख्रों साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। बेबायदिनो सानजा क'क्राझार 3 नं बिधान सभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेउलि महिलारिया राजखान्थियाव गिबि आगान सुरनाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै आरो बिसायख'थि फोसावदिं मेलाव गोख्रों बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय सानखालि क'क्राझार एलएसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलाव बिपिएफ दोलोनि बानजायनायाव खुंजानाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाना सेउलि महिलारिया गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिदों। सेउलि महिलारिया ओरैबायदि बुंदों दि बे देग्लायनि बिसायख'थियाव बिपिएफ इउपिपिएल फारागथि थानो नाङा, सोरखारनि बिथांखिफोरखौ रायजो राजाफोरा मोनहैनांगौनि थाखाय खामानि मावनांगौ होनना क'क्राझार एलएसिनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि एमएलए लरेन्स इस्लारिया जेबो गोहोम गोग्लैनाय नङा होनना बुंथियो। आं 100% देरहासार जागोन होनना बुंथिबावो सेउलि महिलारिया। आरोबाव माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला जिहेतु आं एमएलए जाबाय, लरेन्स इस्लारिया जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारिया। रायजो राजाफोरनि दोहौखौ नुना बिपिएफ दोलोनि बिजाथि सेउलि महिलारिया आं एमएलए जाबाय होनना फोरमायो थांनाय सानखालि। फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि मोनबा जिल्लायाव ड्राई डे फोसावबाय। क'क्राझार चिराङाव फोसावनानै होनाय बायदिनो अदालगुरि जिल्लायावबो ड्राई डे फोसावनानै होबाय। अदालगुरि जिल्ला खुंथाया फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै अदालगुरि जिल्लायाव ड्राई डे फोसावनानै होदों। जिल्ला मेजिस्ट्रेटआ फोसावनाय बिथोननि बायदिब्ला भट होनाय समाव 7 एप्रिलनि मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय 9 एप्रिल 2022नि मोनाबिलि 5 रिंगासिम ड्राई डे फालिनाय जागोन। बेजों लोगोसे भट साननाय 4 मे 2026 खालारखौबो भट साननाय हाबाफारिया जोबजासिम गोरान सान होनानै फोसावनाय जादों। बे समाव जिल्लानि गासै हलसेल गुदामफोर, आइएमएफएल, खुस्रा, अफ आरो अन गलाफोर, क्लाबफोर, हटेल, रेस्टुरेन्ट आरो हादोरारि जौनि गलाफोरा बन्द थागोन। बे बिथोनखौ सिफायनाय सोरबा सुबुंनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन होननानै खुंथाया हुमखि होदों। हादोरनि मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दिनै ढेकियाजुलियाव भिक्ट'रि रिजल्युशन मुंनि मोनसे गिदिर हानजायाव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिगोन। बै समाव मैया रायजो राजाफ्रा नखर मन्थ्रिखौ बरायनायजों लोगोसे ढेकियाजुलिनि शहीद मैदान फोथाराव 3,000निबो बारा बांसिन ममबाति फोजोंदों। 3,000 ममबातिनि गेजेरजों नखर मन्थ्रिनि सावगारि आखिनाय जादों आरो नखर मन्थ्रिखौ एखुथायै बरायदों। अमित शाहआ 2026 मायथाइनि 28 मार्च खालारखालि ढेकियाजुलिनि हायाव गिबिसिनै आगान होफैदोंमोन आरो मैया 28 मार्च 2026 खालाराव हादोरनि नखर मन्थ्रिया 10 बोसोरनि उनाव नैथि खेबनि थाखाय फिन आरोबाव ढेकियाजुलियाव आगान होफैदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। ढेकियाजुलि बिधान सभा बियाबाव नखर मन्थ्रि अमित शाहखौ बरायनानै 3,000 आलारि बाथि फोजोंनानै बरायदों आरो दिनै ढेकियाजुलि बिधान सभा बियाबाव बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लागोन नखर मन्थ्रि अमित शाहआ। जरहाट सोहोराव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव गिदिर बमा बेफ्रुनाय जाथाय, जाय जाथायजों 2 सुबुंनि जिउ खहा जायो आरो बे बेफ्रुनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय उदखारिफोरनि खैसार होनना सन्देह खालामनाय जादों। नाथाय बेबो रोखा नङा दि जेराव रावबो रोखायै बुंनो हायाखै। जाथायनि उनाव बयनिबो गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। जरहाटनि थागिबिफ्रा गिनानै दं। बेबादि गिख्रंथाव थासारिनि जाथाय जानायखौ जरहाट नोगोरनि गेजेराव थानाय राजा मेडाम निउ कल'नियाव मोननाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला सनिबारखालि एबा मैया जरहाटआव मोनसे गिदिर बेफ्रुनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों आरो बे जाथायाव 2 गथ'आ गोब्राबै जोखोम जायो।
बेलासिनि 3:30 रिंगासो समाव जरहाटनि गेजेराव थानाय राजा मेदाम निउ कल'नियाव सासे आनसारि बारानि न'आव गोबारै बेफ्रुनायनि सोदोब खोनानो मोन्दोंमोन। बमा बेफ्रुनाय समाव बेयाव खामानि मावबाय थानाय नगावनि नुर महम्मद मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो बे समावनो जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव 8 बोसोर बैसोनि इकबाल आहमेद मुंनि जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमायो, जेराव जिउ गोमानाय सुबुङा गथ'मोन। बेजों लोगोसे सानै गथ'आ गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सानैबो गथ'खौ जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला सानैबो गथ'नि हालोदा दासिम गोब्राब हालोदाव दं। जिउ गोमानाय सुबुंखौ नुर महम्मद जाय 40 बोसोर बैसोनि आरो महम्मद इकबाल जाय 8 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोननाय जादों। बे जाथायाव सेहनाज बेगम 12 बोसोर बैसोनि नुरजाहान बेगम मुंनि सानै गथ'खौ गोब्राब जोखोम जानाय हालोदाव जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थिसनो। गिबि रिपर्टनि बायदिब्ला जायगानि सुबुंफ्रा गोबारै बेफ्रुनायखौ खोनाना थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो थाबैनो पुलिस आरो इमारजेन्सि सिबिथायफोरनो थासारिखौ सामलायनो खौरां हरो आरो रैखाथि मावख'गिरिफ्रा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। नाथाय बेफ्रुनायनि गुबै जाहोनखौ मिथिनाय जायाखै आरो मावख'गिरिफ्रा जाब्रबथायजों लोगोसे गुबुन गुबुन जाहोनफोरखौ लानानै गासैबो जाथावना एंगोलफोरखौ नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। धुबुरी सोहोराव सोलिबाय थानाय अशोक अष्टमी मेलायाव मोनसे जाथाया नोगोराव दावराव-दावसि सोमजिहोदों। जेब्ला धुबुरी पुलिसा मोनसे सिक्रेट टिपनि सायाव सिग्रोमनानै सासे लाइमोनखौ एयारगानजों लोगोसे हमनो हायो, बे जाथाया ओनसोलावनो दावराव-दावसि सोमजिहोदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नोगोरमानि वार्ड नम्बर 10 नि स्टेशन रडनि थागिबि शाह मुमिनुर आलम आजादा जाय 30 बोसोर बैसोनि, बिथांखौ शुक्रबारनि हरनि 10:30 रिंगासोआव धुबुरी पुलिसा पिस्तलजों लोगोसे एबा खायो, जेराव एयारगानबो बिथांनिफ्राय बोखांनो हादों। अजद होनाय बायदिब्ला हमजानाय शाह मुमिनुर आलम आजादा मेलायाव ज' जानाय दावबायारिफोरखौ सिगि-सग' खालामनानै रां बिदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पुलिसा हमजानाय सेंग्राखौ धुबुरी पुलिस थानासिम लानानै थांदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना फोरमायदों। मोनसे गोदानै सिख्रिनि हारिसा नुनो मोनदों, जायनि मुंखौ आसामनि मुंदांखा देंखो महरगिरि रुंसारि जुबिन गार्गनि मुङाव दोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि बसर ओनसोलाव बिजिरसंनाय समाव बिजिरसंगिरि रसन उपाध्याय आरो कलेज सदाशिवा बे गोदान हारिसाखौ सिनायथिनो हादों आरो बे जाथोनि सिखिरिखौ जुबिन गार्गी मुं दोननाय जादों। रसन उपाध्यायआ फोरमायनाय बायदिब्ला बे गोदान हारिसानि मुंखौ मुंदांखा भारतारि रोजाबगिरि आरो हारिमुआरि आइकन स्टार जुबिन गार्गनि सन्मानाव दोननाय जादों। बे मुंखौ दोननायनि थांखिया सा-सानजा भारतआव गोदान मुगानि देंखोआव बिथांनि मख'जाथाव बिहोमाखौ सिनायथि होनाय। मख'नो गोनांदि रसन उपाध्यायआ सासे बावसोमग्रा पुलिस कनस्टेबल, जेराव खाखि खसाब गाननायजों लोगोसे बिथाङा सिख्रिनि फोलेरफोरखौ नायबिजिरनाय हाबाफारिखौ गोबाव समनिफ्रायनो खालामबोबाय थादों। दासिम बिथाङा मोन 13 गुबुन गुबुन रोखोमनि सिखिरिफोरखौ नागिरना दिहुनखांबाय। बेनि उनाव जुबिननि मुं लाखिनाय सिखिरिखौ बिजिरसंनाय बायदिब्ला बे सिखिरिफोरखौ अरुणाचल प्रदेशनि लेपा रादा जिल्लानि बाजार ओनसोलाव 600 निफ्राय 700 मिटार गोजौआव सिदोब आरो सायख्लुम गोनां अरनफोराव मोननाय जायो होनना बिथाङा फोरमायथिदों। बिजिरसंगिरिफोरनि बायदिब्ला बेयो मोनसे जोबोद मोननो थाङै आरो सिमा गोनां रानसारनाय हारिसा, जायखौ गोबाव समनिफ्रायनो सिनायथिनो हायाखैमोन होनना बिथाङा बुंबावदों। बे बाराव फिन आरोबाव दिसपुराव एनडिएनि सोरखार फैब्ला 2 लाख साख्रि होगोन बाथ्राखौ बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो बुंबावदों, बिटिसिआव मोनजिसे बियाबाव नांगोलनि सावगारियाव भट होनांगोन आरो 4 बियाबाव फामि बिबारनि सावगारियाव भटखौ होनांगोन होनना बिथाङा बुंदों। दिनै बिजनीआव बिजाथि अरुप कुमार देनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेबादि बिबुंथि होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि गेजेराव नोंथांमोना सोरखौ बे बारनि बिधानसभा थामहिनबा आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ बादियै आसामाव सोर सोरखार खुंथायाव फैगोन, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो आसामनि सोर चिफ मिनिस्टार जागोन बेखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो हागोन। दिनैनिफ्राय जागायगोन इन्डियान प्रिमियार लिग सिजन 19आ। बेंगालुरुनि एम चिन्नास्वामी स्टेडियामाव आरसीबी एबा रयेल चेलेन्जार्स बेंगालुरु आरो एसआरएच थामहिनबा सानराइजार्स हायद्राबादनि गेजेराव बेखेवजेननाय मेचआ जागायगोन। दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय गेलेनाया जागायगोन होनना मिथिनो मोनदों।
3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबाव लरेन्स इस्लारिखौनो जों मदद होगोन। बिथाङा गोबां जौगानायनि हाबा मावदों। बिथांनि खामानि मावनायाव जों जोबोद गोजोननाय दं। बाथ्राखौ बुंदों सासे आइजोआ। बिपिएफनि बिजाथि सेवली महिलारिया जेबो सिनायथि गैया। बिथाङा समाजनिफ्राय फैनाय सुबुं नङा। गावनि देहा फाहामसालि एमआरएमआव सासेबो बेरामिखौनो फ्रि फाहामथाय होनाय नुफेराखै। बिथाङा माबोरै समाजनि मावग्रा जानो? जेब्ला सासे बेरामिया जिउ गोमायो अब्ला बिल होआगौमानि गोथै सहखौनो दिहुनना हरा। बिपिएफ सोरखार फैनाय लोगो लोगोनो जोंनि अरुणोदयखौबो हाग्रामा महिलारिया दाननानै होबाय। बायदि बायदि बाथ्राखौ लाना क'क्राझार चन्द्रपारा ओनसोलनि सासे आइजोनि फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों, जेराव खौरांगिरिनि सिगाङाव बिथां आइजोआ बुंदों। बिपिएफ पार्टिया जेरैबायदि बेरगावआव मेगा कार रेली लागोननि खोथा होदोंमोन आरो बेयावनो बर'नि गोबांथार फावखुंग्रिफोराबो बाहागो लाफैगोन होननानै बुंदोंमोन बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। बेनि लेखायैनो 27 एप्रिल खालारखालि एबा मैया बिपिएफनि मेगा कार रेलीजों लोगोसे जयनिं हाबाफारि जायो 45 नं बेरगाव बिधानसभा बियाबाव। आरो मैया गोबांथार बेयावनो बर'नि एक्टर एक्ट्रेसजों लोगोसे माखासे सिंगारफोराबो बाहागो लाफैयो। फारियै फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि, अनसुमै बर', दीप्ति बसुमतारी, बबिता बसुमतारी, बिथराय ब्रह्म, एक्टर सुकबिर खारजिजों लोगोसे गोबांथार देंखोगिरिफ्राबो बाहागो लादों। मख'जाथावदि बेरगावआव खुंफुंनाय बिपिएफ दोलोनि मेगा कार रेली हाबाफारियाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे देंखोगिरि आरो एक्टर एक्ट्रेसफोरखौ राजखान्थि फोथाराव फैनायखौ नुनो मोन्दों। बिधानसभा बिसायख'थिनि बारहुंखाया जेसेबांनो गोसानिफ्राय गोसा बारगासिनो दं, बेबादि समावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि गेजेरावबो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो मैया बिपिएफ दोलोनि बानजायनायाव बेरगावआव दिन्थिफुंनाय बिसायख'थि फोसावदिं मेगा कार रेलीयाव गोबां फावखुंग्रिफोरखौ राजखान्थि फारसे ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।